नै आं दा सिमोनसापुरि बाजाराव दंफैयो। बाजार हाथाय हाथाय मा बाजार मा एखे नङा? नङा बाजारा हाथायानो जाहैबाय ए बे माबायाव सिमोनसापुरियाव फैबाय जोङो। ओइथिं नामा हाथाया? नै ओरैनो हाथाया गिदिरथार जायो। जोंनि एरियायाव बेनो सिमोनसापुरियानो ए जस स्पिड थाबायदों। आइ सेन्देल गैयालासिनो फैलाबायदो जा नाया नै आंनो गाननो होनायावनो ओइ सिंगिखौ देखायनो सिंगिना बेयो सिंगिया नैबे सिंगिनानो सें सिंगि गोरै सोरनो देखायहरखो मालाय लादों आरोहाय आइया आंहासो होनखालाजोब्बाय ओइ गोरोंखौ लाबाय जेबो नङा आंहासो होनखालाजोब्बाय नैथिंबो दङ नाल' मोनखायोना ना गोजाखा स' लोगोफोर नैबे हनुमान मन्दिरनो सिमोनसापुरिनि एयाव ट्रेन साइटिंजों फैदों जोङो। सिमेन्टसो माथो सिमेन्ट सापरिसो सिमेन्ट सापरिनि प्लेटफर्म गाखोयो ना मानो होमबालाय थांसै मैया ट्रेना दंमोन ट्रेना दंमोन ए होमबा खारा खोमा माल गारिसोना खालि खालिथार दिनै जा गाबोन फुङाव थांसिगोन। सिमोनसापुरिनि टिकेट काउन्टार बे रुमा थांफिनसै नै जा लोगोफोर गारियाव गाखोबाय दा गारियाव गाखोनानै नै बे चक्लेटखौ जानोसै जाफैग्रोबाय नै बियानैजों आंजों माखासेया फैथ'वाखै जों गारियाव थाफैबाय गसंबाय थानो बानानै